रायजो राजाफोरनि हान्थामेला खाबुफोरनि थाखाय लामा लुफुंनानै होदों मावफुं सोद्रोमा रनेन्द्र नार्जारिया। बायहाथा सारियालिनिफ्राय बाङालिपारा थांग्रा PWD लामानि नावखाथायाव लामानि गाज्रि थासारिखौ फोसाबनानै होदों मावफुं सोद्रोमा रनेन्द्र नार्जारिया। तामुलपुर जिल्लानि सिङाव थानाय नावखाथा सुख्लायनि गाहाय PWD लामाया दासान्दि जोबोद गाज्रि थासारियाव दं, जायनि जाउनाव ओनसोलनि रायजो राजाफोर, फरायसा आरो सरासनस्रा थाबायग्राफोरजों लोगोसे गारिजों हान्थामेला खालामग्राफोरनि थाखाय मोनसे गोब्राब जेंना नुजाथिदोंमोन। बे गाज्रि लामानि थासारिखौ नुनानै जायगानि सुबुंफोरनि खावलायनाय बायदियै हान्थामेला खाबुनि थाखाय जायगानि MCLA एबा बिटिआरनि मावफुं सोद्रोमा रनेन्द्र नार्जारि गावनि नाजानायनि गेजेरजों दिनै नावखाथायाव गिदिर गिदिर फुख्रि जानानै थानाय लामाखौ गावनि रां खरसा खालामनानै 1 किल'मिटारसो बाहागोखौ फोसाबनानै होयो। माने एमसारनि नुनायाव एमसारा जिहेतु बे लामाजों हान्थिबाय थानायाव जिहेतु लामायाथ' गभर्नमेन्ट मथे प्रसेस जागासिनो जिहेतु जागोन नालाय, ओमफ्राय थेवबाबो दा सोलिनो थाखाय जिहेतु थांलाय फैलाय उसुबिदा जायो, गोबाङानो गोबां उसुबिदायाव गोलैयो, बेमारि लांनाय लाबोनायावबो उसुबिदा गोलैयो, फैनाय माबानायाव। ओंखायनो एमसारा गावनि हायाबाबो जिहेतु बिनि आसुनि थाया, बाखि मा आसुनि जेबो गैया, थेवबाबो गावनि जा एसे गावनि पकेटनिफ्राय जि हायो गावनि दरमाजोंबाबो माबाजोंबाबो मिलायनानै एसे एनै जिखिनि जोंनाव गोथौ गोथौ जाना दङ, जेयाव जों बारनो एसे उसुबिदा जायो लामा गारि सालायनो, बेफोरखौ गासैखौबो एसे मेरामति खालामनायनि राहा लामा होदों आरो बेखौ जों एसे नायगासिनो दङ। आरो बे लामायानो जोंना मेन लामा नालाय थांलाय फैलायाव। माला बे लामाया आबुं महर जाफुंगोन, सरकारा माला लुफुंगोन बे लामाखौ? दा बुंनाय मथेथ' बे आराम्भ खालामसिगोन खामानिखौ, जिहेतु एसे दा दैज्लां बोथोर नालाय, दैज्लां बोथोराव खामानि मावनायाव एसे उसुबिदा जायो आरो जिहेतु खामानिया स्टेटनिफ्राय जागोन नालाय बियो, बेयाव गेजेराव इलेकसन थांबाय पन्सायतनि, बेनि थाखाय एसे खामानि प्रसेस मावनायाव एसे गोबाव जायो। माखासे खामानियाथ' जागासिनो दा, ओंखायनो जिहेतु दा सोलिथ'नो थाखाय जों थांलाय फैलायाव जाहाथे एसे उसुबिदा जाया, बेनि थाखाय बेखिनिखौ बियो गावनि आखाइनिफ्राय बेखिनिखौ खस्थ' खालामनानै गारनो होदो। दा जों बेखौ बे ओरैनो गासै जिथु जों सुवापुर साइडनिफ्राय जिथु माबासिम गान्धी चौकसिम जि गोथौ दङ, बेखिनिखौ जों गासैखौबो एसे गारगासिनो आरो बेखौ मिलायलांगासिनो। गुन गोनां गोजौ सोलोंथाइ लानो गोसो जानाय फरायसाफोरनि थाखाय मोनसे फोसावथाय। फरायसाफोरनो गुन गोनां गोजौ सोलोंथाइ होनायनि मोजां खाबु लानानै फैदों रुनिकाटानि UN एकाडेमिया। रुनिकाटानि UN एकाडेमियाव 2025-26 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय गोदानै मुं थिसननाया सोलिगासिनो। चिरां जिल्लानि रुनिकाटायाव थानाय UN एकाडेमिया देग्लायनिफ्राय HS फार्स्ट इयारनि सोलोंथाइ होनायखौ जागायबाय। बे एकाडेमियाव आर्ट्स स्ट्रिमाव 11 थाखो एबा HS फार्स्ट इयारनि गोदानै मुं थिसननाया दासान्दि सोलिगासिनो दं। रोंगौथि गोनां फोरोंगिरिनि फोरोंथाइ होनाय आरो सोलोंथाइनि गासै गोनां खाबुफोर थानाय बे एकाडेमियाव गुन गोनां सोलोंथाइ होनायजों लोगोसे हौवासा आरो हिन्जावसाफोरनि थानायनि थाखाय आलादा आलादायै साखोन सिखोनै हस्टेलनि खाबु दं। गोसो गोनां फरायसाफोरा रुनिकाटानि UN एकाडेमियाव 11 थाखोनि थाखाय मुं थिसनोब्ला दानिफ्रायनो मुं थिसनलाय बिलाइखौ लानानै मुं थिसननो हासिगोन आरो बे एकाडेमियाव मुं थिसननायनि बागै आबुं बाथ्राखौ मिन्थिनोब्ला 9706177397 नङाब्ला 9101444619 मबाइल नम्बराव थोंजों फोनांजाब खालामनो हागोन।